अफ्रिखौ सायजों ओंखामजों लगायनानै होफैनो हाया बे सालाफ्रा। बे साला सौनानै लाबोनाय गुन्दैखौल' लगायनानै होफैबाय थायोब्रा। सानफ्रामबो जानो बालायलांबाय आङो। ओरैबा आंनि जिउआ गुसुंखा, सोरनिबा हाबा, सोरनिबा माबा मागो बैसागो माबा माबियाव सिथार जाबाय थायो। जोंनि हारिया एखेबारे अमा हारि जाफ्लांनानै जों जोबोद जिउ गुसुं जाबायलै। आयु, बिदि गुन्दैल' गुन्दैल' होफैबाय थानानै बोरै जानांगौ जाखो जोंनि संसारा थांना थानाया? आयु, जानो बालायलांहां मालाबा। सुवारफोरा एखेबारे गुन्दै गैयाबाथाय, ओंखाम गैयाबाथाय दफा नंखायखौनो हगारना होफ्लाङो आरो सालाफ्रा। है, अमा हारि उजिफ्लांनानै आं जोबोद खस्थ' मोनबाय। गवा नोंसोरबो नैबो सिगासेयाव सालाफोर, अमा हारि जानानै नोंसोरबो गोदाफ्लेजागोन, दानफ्लेजागोन, खानानै दोनजाबाय थागोन। नोंसोरो बारि खनायाव।